दं किन्तु बरनो प्रमोट खालामनानै करी जों रेडी दङ जेखुनु जराव जोंनो फाइ साफायदि तामना दिनै आरो केसिओ बागै दङ आं अबनि सिगां 2018 जेफोर एमएलए इनका लुकुरकनि आशीर्बाद बाय आजराव आं सिमनानि कयजन साबनाराव किसाननि बागै केसिओ ड्राम सेट अप्रुपेड बाय मानतो किन्तु तामनो सिरियास करी नगद लांनाय हायनो थिगलाजा सरखिउ थाङो जे बागना मानिगौ दा अमो हाय जाते तां दं जतन खारियै सामुं खालायखाय दिनै हिसाब मिसाफाराव दं जुदि जोंनि बागबारि फिसिगै जों जुदि इनकामनि सोर्स अफ जों नुखा सिनि लुकुराव इनकाम खाय दङ ओंखाय सिनिबो खाव शान्ति मानो हाय जों दिनै सिमना दं तेबो बुइनि सिलाय जों साथाखाय फुनुथानि अबयस्सय नरनि लगि नांगौ नरनि जुबासु नांगौ नरनि थानसानि मारि नांगौ अ थानसानि मारि दंखायनो जों बुबाग्रां तेबो साइतबो बुबाग्रा एक्चुअली सिमनानि बागै आसोवा नाथाया तांगै कारण सिमनाव बबुदाबुदि थानसानुगो बाबु बागै सिमनाव थाना नाया सब समय प्रब्लेम के बिया साब्रुम बिलुनिया यां गंदा पैसा प्रब्लेम नुजागो कारण आयंगो सिनि सिमनानि सिलाय तेबो ख्रै गोबां गरीब अंशनि बरक तेबो गोबां सिनि सिमनाव बिसि कामि करिका जे कामि मेन रोड बाय कानेक्टेड करै किन्तु जों फाइनाल सालाव थाङै दङ आं गरम सरारगो गंदा दैसारगो जे कामिरगो माने नों 8-9 किलोमीटर हुइमै थांनाय नांनाय जा चिन्ता खानाय गेले 8-9 किलोमीटर किमै बरफ बाजार खायो स्कुलाव थाङो कलेज थाङो तो अबहाय जागारावबो जों भिजिट खायनाय आङो रेडि खालायदों नरक लगै माननाय ससियेल मिडियानि बिसिखै जों चिनि सिमनानो जों ग्राक मातरिनाय बुबाग्रानि जे वानसुमु आमनो जों मातरिनाय तिनि बेलायखौ खासरांगो जे अजागो जों अमहायकै नरक फायलायखा नगर सामुं दंखानो जों फायनाय सालाबो जों जुदि तिप्रासानि बागै चिनि बोसाबोतै चिनि बुसुरौनि ककनो जों वानसुगि सामुं खालायखाखै जों थिनांगौ ओमतोहाय मानै बागजागनाय बादेबो जों जुदि कोनो जबारक खालायना नांखाखै जों अबयस्सय रेडि मा दंनाय जों चिनि बर'रक बेसिरभाग जों सार्थ बर'नि थाखाय थांखा निजिनि सिमै वानसुगो आं बयसुखा जे तंलांखा जे सानातां जोंबा थांसिनासो किन्तु नों तामो खायख्लां माखासे निनि ससाइटिनि बागै नों तामो खालामनानै दं निनि दफानि बागै निनि बोसाबुतै निनि बुसुब्रनि बागै जों किन्तु अमहाय वानसुगिया खुब कमनो वानसुगो चिनि तिप्रासाराव आबनि बागै जों तिनि अमहाय अबस्थायाव खालायजा चिनि सोलाय अक्राराव चिनि थागुजं जुदिनो आप्रुट जों जे ताबुक सामुं खालाय दंमानि अमहायके बर' आजराव खालायखाखै जों तिनि आमसुक दुखु मांला खामो जों आमसुक कष्ट मांला खामो कारण जों नुगै दङ जों बुतिखे डिप्राइभ खायजागै दङ जों नुगै दङ बमहायके जों नरजागै दं आं कायसा उदाहरण सावन थानाय 2-3 सप्ताह सिगां लामानि बेपार सिमनानि बागै हेजामारा साब डिभिजन अनलि कायसा लामासो सेंसन मोहनपुर जिरानिया पार कन्स्टिट्युएन्सि 15टा सिलेक्ट बंनिखै सिलेक्ट होङो जों खायथाम अपारात फैना दं जों वालायखा चिफ इन्जिनियारनि नगो आं डाइरेक्ट थाङै साखा ताङै अमहाय होननानै ना अमहाय ओंखाय जों एसेम्ब्लियाव खरां तिसानाय पार्टियाव एखौ सरकाराव दंफानो जों सरकारनि बिरुद्धे कक्सन बागै रेडि होननानै बागै लगे लगेनो 6टाते सेंसन खालाय मारिखा आबो दाबो सामुं चलायनानै नाय दं नर नुनाय अमनो नंनि फान अब आनि फानया अबनो जनगणनि फान लुकुरंनि फान नरंनि अ फान फाइनाय सालो तेबो क्राक गए जों तेबो क्राक खाय फाइटिं खाय मानो हायसि निचिनि लाइथांनाय आगिनि एमएलए रंबा सा सारामबा आं मतिनि बीजेपी नि एमएलए हेकै सारा गया आं तिनि सीपीएम नि एमएलए हेकै सारा गया तिनि तिप्रामथा बुबाग्रानि एमएलए गई जों तिनि खरां कतरखाय सायमान दङ कारण नोंआनो मन्त्री नादे या आमोबाय तिनि माथा बेथाया आनि तिप्रासारक आनो बुथ रिनायरक लामा काहाम दै काहाम कारेन्ट माना नागानो आबोथि आनि नाहार बुंलायसि तिनि मो कायसा सिम्बल अफ लाभ नरकनो जे हामजाकबानि जों जे बर' मोनां इएमबाय जे हामजाकमानि मारिसे नि नरक थाखायनो हारि तिनि जे नरकनो अर मानैरि मानि अबका हामजा जों अमो नरकनो रियाइबो जों गोबांमा जात्रि सेटेबो लामा सिसि रुट अबो खालायनांगौमोन किन्तु हे हाया जों सुदु लामा स्कुल
कारेन्ट tui development खायबाय बायसिनिया जों लुकुरावनो बखिसा याफारनायनि नांगौ माने हामजागमानि मारि हिसाबै अ हामजागमानि मारि नरनो जों दिनै रिनानि थाङै दङ कक्ट कलक साजाका हायफानो पाइथागो कायसा किसिसा सिकनसा काहिनी हाय आं जोंथ' इउटिउब नायो दाथ' ससियेल मिडियानि जुग नगो गोबां मा गाहाम गाहाम कक खनाय नरक ससियेल मिडियानि जुगाव नरक लुकुरावनो सुबाय जों सिनि लुकुनो सुबाय तंखाय बंगिया जों जतनो खरकसाना मा सुबा लायनाय कायसा साधु बिनि बक्तरक कायसा साधुनो फाइस सुबायो आं ससियल मिडियायाव नुमाता जे गुरुदेव जों बाहायखाय सायमाननाय जे भगवान हायखाबा नायख्लाय तना हायखाबा ईश्वर जों जे खुलुमै दंमानि जों जे प्रे खालायमानि बजे चिनि प्रे खुना ओइ जोंनो जे ब हामग्राय रिखा आबो जों बाहायखाय सायमाननाय हिनि सिङाव साधु नता साधु अबनसाव जे नों जेफ्रु निनि खाव केबनो सुबानानि बागै निनि खाव चुक चुक उङै आचायो माने नों जेखुनु बरनो सुबानानि मुचुंखा हिनि नों वानसुका आमनो आफ्रनो नों बाबिना हासिरि जे ईश्वर भगवान ननो आशीर्वाद खाय दंखायनि नों वानसुक हिनि भगवानो सावो अमहायनो जों जत लुकुरावबो जों जुदि कोनो प्रब्लेम खालाय दंखाय जों बनो सुबानानि बागै जों जेफ्रु खाव आचायो बुइसावया जेमन दिनै आंमरनो साका सुबादिदो नि सिनि एमएलए मेहायगो मिनिस्टार सुबादि हिसाबले जों सुबाना आमतिया निजिनि खाव साक न मा फायनाय जे सुबानानि बागै रेडि मा फायनाय आबो बुइसावै सुबा माबाय आबो आलादा किन्तु नेचारेलि जेनि खाव जेफ्रु फायानो सुबानानि ते दिनि सामुं निनु खुंगो गाहाम गोतांखो कुनु रोग कुरै कुनु जोंजाल कुरै जेफ्रुंगो आफ्रुनो ईश्वरनो भगवाननो आशीर्वाद खायो नि बनो साव के अमहाय केनो जों तेबो बिसगनो सामुं मा खायनाय तिनिया अजागो दुल जात्रानि उपलक्षे चिनि थेकजोंनाय मानिसावै गोबां मासरायरक उस्रिंखल अजागा एक्सिडेन्ट गै ताबुक चिनि अ आमचानि सुशांत देवबर्मा बो मिया ट्रमा सेन्टार जिबियो कलाजा ताबुक बो गाहामगाय सिसा सुगियाखौ अबरनो जों मा नायो जों चिनि माने बखरक सारेदिगे जों सबसमाय थाबाय मा दङ ताबुक कक साइ दङ थिनो नं बिसगा कयटा कल फाइ दङना बमहाय अबस्था गै दङ ब जागा ताम प्रब्लेम गै दङ आबो चिनि थानि जों गोबां मा रिपर्ट फाइ दङ जों बनो बनाय दङ गोबां मा रियां र आयेन गन्दा दैसानि साब्रुमनि बिलुनियानि धर्मनगरनि हस्पिटालाव फायजा सार जोंनाव कि जानाय फायदि जों गैया सुबा फायदि जों अर दंफानो आं बर' रहजाक जिबियो बर' थाङै नाय दङ जुदि सुबानो नांखाय सुबाव जुदि थै नांखाय थैनि बेबस्था खालायमारियो अमहायके जों लुकुरावनो सुबाय दं जाव के सिमनानि जेखुनु बर' रक जोंनो जुदि फन खायखाय कल खायखाय अबশ্যই चिनि थानि जेसे फान दङ जों आसुखनो जों सुबादानि बागै रेडि दङ जों ताखागारि जे मन्त्रि एमएलए नि थाखाय तरजाबाय थानाय गोबां बरक जोंनो फन खायसावो सार नरबाय कक सानानि कियो ता किरि दे ता लाचिदि डाइरेक्ट कल खायदि डाइरेक्ट कोनो प्रब्लेम करै जों सुबानानि बागै हमेशानो रेडि दङ हायसे ताम किरि दङ नाबा निनि चुज खाय हजाक नों बुट बुटाम सिनियाकै रि हजाक निनि आदंसि केबया निजेरा हिनि निजिनि बरक हिनि बोखाखलगै जेकुनु एमएलए नि बिसिङो 13 जन एमएलए नि बिसिङो सिमनानि एमएलए नबो दिनि मिनिस्टार नामका मिनिस्टार ना सिमिनो चिनि नाहार मुंया बुबाग्रानि नाहार बो मिनिस्टार सनामनानिया बुबाग्रानि मेइन नाहार मुंके अ हानि बोसारकनो जों बाहायके मोथांनानि आवचिनि बुबाग्रानि नाहार मुं जों लायथांनाय सालाबो नुखा जेफ्रु कांग्रेसनि आमालावबो नुखा सीपीएम नि आमालावबो नुखा ताबुक बीजेपी नि आमालावबो नुगै दङ जे तिप्रासा मन्त्रि फानो कुनु खालायमेया तिप्रासानि बागै स्राय के आबोनि बागै न मन्त्रि एमएलए आबो कतर्क गया कतर्क अहानि बोसारक न बाहायके मोथांनानि आबो चिनि बुबाग्रानि मेइन नाहार मुं ताबुको उलबो जों नुगै दङ चिनि बरक जेहेतु गरीब चिनि बरक जेहेतु गामियाव दंजानाय राव रां पैसानि बिया आबोनि बागै जे राजनैतिक जातीय राजनैतिक बदलक जोंनो थुंथक जागौ बाहागै थुंथक जाग
जों कुलक yang tomani diskri ampi able Tiprasa area bo tosil office dong. Ciri Chandpur tosil office dong. Shankhola tosil office dong. Brahma jaga ciri Hezamara tosil office dong. Khorogpur thang tosil office